हास्तेनि काइब्रि विधानसभा आचुकथाइनि हारजक फिने चंबारिनि लेखामं लेखाजोगै दङ तिनि फुंनि दामचानि सिमी काइब्रि आचुकथाइनि बागै काइथाम थायो बेबागै लेखाजोगै दङ लेखामं राजाखौ आगत लंमागत रोंनगो लेखाजोगै दङ काइनि आचुकथाइनि ताई 46 सुमानि लेखाजोगै दङ कमलपुर रों नग ताई लेखाजोगै दङ युवराज नगनिबो नरक नुगै तंमानि मांगपली इंखा 46 सुरमा आचुकथाइनि लेखाजोग मानि मांगपली कमलपुर रोंनगनि अमाइकेनो आगतला उमाकान्त रोंनगबो मांगपली रोंनगनो फुनुंना चाइतंनाय तिनि सालपुना आपडेट ताई लेखामंनि आपडेट दंना नायना बागै नायतंनि कक्तम एक्सप्रेस जत काउंटिंग थाई हाइकाबा लेखाजोगनाय थायोनो क्राक नाइमथांनि बिसिंति लेखाजोगै दंगो रिजाखा सेंट्रल फोर्स ताई जत काउंटिंग थायोनो जत आचुकथाइनि बातायनाय जत बदलनि बातायनाय जत मथानिनि बातायनाय कैंडिडेट रगलो हाबमानि मांगपली कासे फैकिया लगियो काउंटिंग एजेंट रगनो बो चेकिंग खाइमान बिसिंति क्राक नाइमथांनि बिसिंति काउंटिंग हलो हाबलाय तंमानि मांगपली नरक नुगैमानना अ मांगपली इंखा उमाकान्त रोंनगलानि उमाकान्त रोंनगनि सिमी उमाकान्त रोंनगो काइनि आचुकथाइनि लेखामं लेखाजोगै दंगो स्राबसानि यागुलोनो फार्स्ट राउंड नि लेखामं अंकर फैनाय नरक सालपुंगनो तिनिनि लेखामंना आपडेट दं नायमाननाय कक्तम एक्सप्रेस नि बिसिंतै खाखायो जत लेखामं थायोनो दिपनि बिसिंगनो सराय सराय के कक्तमा मानानो सराय आपडेट मानानो अमाइकनो सालपुंनि आपडेट ब आचुकथायो साबो कप्लाइंगनो ब आचुकथायो ब मथा फाइनो ब बदल कप्लाइंगनो आमरगनो फुनुंना चाइतंनाय नरक करंगी तंगदि कक्तम एक्सप्रेस बाय Candidate 5 vote 0